वेलकाम टू बेक माय इउटुब चेनेल आसा खालामो लोगोफोरा मोजाङै दङ आंबो मोजाङै दं आरोना लोगोफोर जोङो दायो मोनाबिलि सम ना बेरायनो फैलायबाय जोङो एनटिआर गार्डेनावहाय आङो सिगाङावहाय फैखांबायमोन आरोना ओमफ्राय बिनानाव सानैसो दङ आरोना नुनाय जायाखै बिसोरखौनो आं खिथानो थाखाय लाबोबाय आरोना जोङो टिकेटखौ लाबाय लानानै ओमफ्राय जोङो लासैनो सिङाव हाबनोसै ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आङो भिडिअखौ बिनिफ्रायनो स्टार्ट खालामलांसै आरोना जोङो टिकेटखौ लाबाय लोगोफोर मोनाहांबाय नालाय ना मानसिफोर जाहांबाय हाबनोसै नै आंना बिनानावफ्रा सोरबा दख'ना गानदों बिरादनो हाबबाय आरोना जोङो सिङावहाय सोर सोर फैदों दा सिनाखि खालामगोन आङो लोगोफोर दे नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना डाइरेक्ट मोनो ओइ बारा लायो दानो साफाय नाङा र' दा मोना मोना साफाय दा मोजां नुवा 100-150 बेरायगासिनो आरोना जोङो लोगोफोर एनटिआर गार्डेनाव फैदों ओमफ्राय नै बिथिंजाय जोंहा बिनानाव सासे दं बहानि मोनलायनानै नोङो बागमारानि आरोना क'क्राझार माबायदि मोनखो बेरायनो फैनानै मोजां मोनदोंना जोङो दिनैसो फार्स्ट टाइम लोगो मोनदों आरोना फेसबुकआवसो सिनाखि जालायनायमोन नालाय सासे लोगोनि गेजेरजों आगैनि गेजेरजों ओमफ्राय बिसोरखौ आं नुबाय आरोना दिनै लोगो मोनदों फार्स्ट टाइम आरोना लोगो मोननानै मोजां मोनबाय इधर भी है एक सिस्टर कैसे हो कैसे लगा यहाँ पे बहुत अच्छा लगा है ना सुपर उड़ीसा से है हाँ थैंक यू हेलो बस आ गए सोर सिनायदों नानिखौ कमेन्ट सेक्सनाव आब'नि चेनेलखौ अननानै बयबो सापर्ट खालामदो जाहाथे मा होनगोन उनावहाय आरो नोंसोर मोजां भिडिअ लाबोनो हायो ओंखायनो बयबो सापर्ट खालाम अननानै प्लिज बिराद गोजोनबाय नानिया आङो नै एकदम गोदोनायावनो थालाङो आरोना ओमफ्राय जोङो फेसबुकआवसो सिनाखि जालायनायमोन आरोना दिनै फार्स्ट टाइम आरोना बिराद गोजोननाय मोनबाय आब'जों लोगो मोननानै आंबो बिराद मोजां मोनदों आरोना स' थेंक इउ आगै माबा माने बिराद खस्थ' जाबाय आंजोंहाय खस्थ' आरोना ओमफ्राय नै बिथिंजायबो जोंहा दङ मा नामथाय रानिना जास्टिना आरोना क'क्राझारनि ना नोंबो जास्टिना बिसोरजोंबो दिनैसो फार्स्ट टाइम लोगो मोनदों आरोना मोजां मोनबायना नानि लोगो मोनबाय ओमफ्राय बिथिंजायबो आरोना नामा ओमफ्राय बावलायलांबाय दिसां आगै दिनै लोगो मोनबाय आरोना जोङो गासैबो माने अनलाइनावसो लोगो मोनजोबनायमोन आरोना दिनै फार्स्ट टाइम लोगो मोनजोब्बाय आरो दख'ना गानदों नानि मोननानै ओमफ्राय लुसि आगैयाबो दख'नासो गानदों ओमफ्राय नै जोंहा जेदि मा खबर जेदि मोजां बेरायफैदों एसे बेरायफैदोंमोन आरोना मोजां मोनदोंना बेरायनानै मोजां मोनदों बेरायनोलाय एलबियावसो लोगो मोनबाय थायोमोन जेदिखौबो नै दिनै फार्स्ट टाइम लोगो मोनबाय आरोना हेल' खाथाबाय थायो होमबा लोगोफोरजों बेरायबाय थाथ'नोसै दै नायलांबाय थादो नोंथांमोना लुसि आगैयाबो दख'ना गानदों नै आंथ' दख'ना माने समायाब्लाबो गानखायो आं बिराद गोजौखा आरोना लुसि आगैया सेन्देल गोजौ गाननासो गोजौ मोनदों ओमफ्राय आंबो दख'ना गैया आंहा ओमफ्राय आङो आर'नाइ लाबाय आरोना माबायदि नुदों लोगोफोर कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरबानो जाबाय मोजाङै था गाइस गासैबो आब'नि लोगोफोर औ हाग्राबारि होनदों औ बै साइडना हाग्राबारिनि बायदि नुयो जे माइबारियावहाय माने दंफां न' लुनानै दोननाय बायदि बियो ना गोजौनिफ्राय गाहायाव दुद्रुबोनायसो बियो गाखोयो नामा आं दाखालै आंबो गाखोआ गियो आंबो हाबथाबायबा मानसिफ्राबो नै गाखोग्राफ्रा बेरायनो फैग्रा सिख्लाफ्रानो एकदम जमा-जमाथार दै बथल थाबोबाय मोनसेया
आं लाखागोन दा बयखौबो सिरिनो जागोन दे बेरायगासिनो आरोना लोगोफोरजों बेरायखाङाखै मोनाब्लिबासो मानसि फैयो नालाय ना बेरायनो मोजां नाङो दसे बेरायनानै थांसै आरोना आरो एसे बाखि दंबावो नायनो थाखाय जायगा आरोना फोटो नहीं खींचा रहे मैं वीडियो बना रहा है वीडियो मैंने बहुत बना लिया अच्छा मोनाब्लिबाथाय माने बयबो टाइम पास खालामनो थाखाय फैयो आरोना लोगोफोर फेमिलिफोरबो फैयो बेहाय सिङावथ' बे सिङाव ओरैनो साजायनायसो बियो आङो आगोलायबो फैखांबायमोन आरोना फैनाया ओमफ्राय नै बे जायगाखौ आं नुफेराखैमोन आरोना फैफ्लाङाखैमोन आरो बे खनायाव मानि बानायनायथाय थास' बिलाइ आरोना मा होनो दुदालि बायदि आरोना दुदालियानो खोमा आरो बिराद मोजां बानायना दोनदों आरोना मानिथाय मिन्थिया क्या से बानाया उसको एक जगह आरोना लोगोफोर थास' दुदालि बायदि थास' दुदालिनि आरोना गोजौआव माबायदि नै लोगोफोर नायनालाय मोजां नुखायो आरोना ग्रुप फट' लादों आरोना जास्ट मेम'रिनि थाखाय आरोना जोङो सोर फैदों नै केमेरामेना नायनोसै जोङो मारै ओंखारदों आरोना साफा मोजां ओंखारो आरोना बिदियाव साफायबा केमेराखौ दाब्रायलांनि र' उनाव नायना लाबानो जाबाय लोगोफोर फट' साफाय जादों इथिंजाय जायगाया बिराद मोजां आरोना फैबानो जाबाय नोंथांमोनाबो मोनायाखैना लोगोफोर लाइट होथ'वाखै आरोना मोनाबालासो लाइट होयो नालाय जाबाय नामा खालाय मादि नुदों नायनोसै आं नायलाय गुमै जिदियाजि हिर' हिर' आरो माहोनो आब' नायलाय सिख्लाफोरनि गेजेराव फैनानै ओइ हटसा नोंखागौ नै ने नै जोंनि रुगा नै बेनोमोन आरोना जोंनि ग्रुप फट' खालामनाया आरोना नै जोंना पार्टिफ्रा मा फन खालामबाय होनदों नानि हा नानि फन खालामबाय होनदों फन खालामबाय होनदों सोरबा थांसै आब' दंमोन लोगोआव आं गोजौआव दं आरोना लोगोफोरनि गोजौनिफ्राय भिउसखौ नायना लाबानो जाबाय बिराद समायना नुखायो आरोना बेरायखांबाय आरोना भिडिअखौ नायनानै होस्रादो अननानै ओमफ्राय पार्टिफ्राबो नै गोजौनिफ्राय जों गाहायाव ओंखारलांगासिनो बाय बाय लोगोफोर थांसै आरोना जोङो एबार थांसै दे होमबा ना लोगोफोर भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नाय जाबाय आरोना मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामना होदो ओमफ्राय लास्टाव आरोना साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर अननानै दे होमब्ला बिदिब्ला लोगोफोर बाय बाय